लोगोफोर नै दिनै ब्लग लाबोलायबाय माने नैला फट' लानो थाङोनो नैला बेसर बारि दा आरो बेसर बारजेना नै जोंनि बागानपारा गामियाव माने बुहुद बेसर बारना दोङो नोंथांमोनाबो फट' लानोबा फैनो हागोन नैला इथिं बिब' दोङो आरो नै इथिं बिनानाव ओमफ्राय आइ फैगासिनो मिनिदो फट' लाग्राफोरा नैला आरो इथिं बेसर दोङो लोगोफोर नैला जादे बिबारानो बिबार ओइला इथिंबो बेसर बिबार गोजा लामाया लागे बरा गोमो गोमो इथिंबो सोरबा फट' लानोबा फैनो हागोन नैला जोंनि नै बागानपारा किग्राचक खाथियाव बियो बेसर बागान नैला बेसर बयथ' गुवार बयथ' गोलाव इथिंबो बर'न जोमैखाय इनो नैला इथिंबो लामाया लागे बोरै मोनदों फट' लानो फैना मोजां ना ओइलाय इथिंलाय गासिबो बिबार बागान माने बेसरा गोमो गोमो जाजोब्बाय सानैसोबाथ' गैलानो सिरिजोबसिगोन नैला नैला बेसरा बरिया खै बिगा दोङोलै इयाव 50 बिगासो दोङो मा गासै 50 बिगासो दोङो इयाव बयथ' गुवार फट' नियाव लानोसै ओइयाव दंफां सिङाव लानि दंफां सिङाव लामाथिंफ्रायनो नैला बोरै मोनदो मोजां ना इथिंलाय बोरै मोनदो फैनानै खेबजागोन ना ओइथिं नैथिं बागानपारानिफ्राय फैनानै बुग्लामारा थांनाय लामा नैला एसे गन इयाव फट' लायो मानसिफोरा इयाव गासै फट' लायो आरोना इयाव सानदुंआ देन्जार गोसाखा आरोना ओइला जोंहा ओइनै गरमलै मेंखाबाय थाबायनायावनो गोदै रावजों इयावनो लामाथिंफ्रायनो नैला बोरै मोनदो मोजां ना इथिंलाय बोरै मोनदो फैनानै खेबजागोन ना ओइथिं नैथिं बागानपारानिफ्राय फैनानै बुग्लामारा थांनाय लामा नैला एसे गन इयाव फट' लायो मानसिफोरा इयाव गासै फट' लायो आरोना इयाव सानदुंआ देन्जार गोसाखा आरोना गरमलै मेंखाबाय थाबायनायावनो गोदै रावजों इयावनो फट' लांदो फट' Salam cinta.
Wah, asal tengkapnya kayaknya. Di. Ini lewat ini juga. Di. Main tambok itu. Oh, kita. North, 1, 2, 3, go. 1, 2, 3, go. North. Sabay yun eh. Hantu sana eh. Ma, dulu tham thì. Ôi đi lon ấy. Mày đi leo bên nào cái bất cứ pro màu nào. Episode berarti hơn nih episode cái. Mana nih rea di robu, anjing. Ikan re bay, bayar sih kan ya ini. Bay mending beli mana piting nani? Ladu. Neng bu, mesti mana? Oke. Kamera minta dulu. Iri kan. Dasa panda. Oi. Jangan kano? Deh. Besok lah sih gitu, beman. Nenek rokok tak. Oh, ini betul lapor nih, yang begitu ciang. Angkat nada. Kamu sih sini. Ya, kaki kiri. Kaki kiri. Kita naik. Masih mau tadi biar ke. Dan zoom kan nang mana bang ke? Ajo kai. Ni lah bima bisa kita nang mana? Bima bisa kiat berada lah. Normal. Lagi per. Serba potong lah nih bra. Kayak aku pernah basina. Besar bibarau. Besar bibarau selana karbe. Moran deh. Nih dia dekai nih. Dia dekai. Ni kamera pai. Iya tangan kita kacau. Ini ikut dekai. Ni foto ke ni lah. Ni lah serba capture nak zoom. Kacau ke apa mana? Oh. Ni maknanya mana? Dah kai. Ini nak lang deh. Internet ni jenis macam. Oh. Coba deh. Dah saya pasal lek. Oh, lalu ini blok. Này là camera bên này Iman. Này là hasih capture lagi, bhai.